मादे नों मा ना फानदों ना न'आवनि नामा आसा होमबा नों बेफारिसो ना आसा बेसेबां जाखो बिदि बेफारि मावनानै ना फाननानै 15-20 बोसोर आसा नों बायदि आइजो बा हिनजावफ्रा बे सान्तिपुर बाजाराव ना मैगं फाननाय गोबां दं नामा दिनै शनिबार आङो सान्तिपुर बाजाराव फैदों स' सान्तिपुर बाजाराव फैनायजों लोगोसे आं नोंथांमोननो शेयार खालामनो लुबैदों सान्तिपुर बाजारा बहा दं आरो सान्तिपुर बाजाराव मा मोननाय जायो आरो सान्तिपुर बाजारा माबायदि आं गासैखौबो दिनै नोंथांमोननो शेयार खालामनो दिनै आङो सानदों दिनै आङो नैबे लामायाव दङ बे लामाया बालाजार बेंटल थुक्राझार बे लामाजों थांनाय जायो आरो आं गासै दिनैनि जे सान्तिपुर बाजारनि गासै सेल आरो बबे खनाजों मा फानो आरो मा मोनो आरो सान्तिपुर बाजारा माबायदि जायो आं गासैखौबो नोंथांमोन देखायगोन आरो सान्तिपुर बाजाराव बबे मेजरिटि बांसिन बर' सावथाल बङालि बबे मेजरिटि बांसिन आं गासैखौबो लाहे लाहे नोंथांमोननो आङो देखायनो थाखाय आङो रेडि जादों स' लोगोफोर दिनै आङो सान्तिपुर बाजाराव फैनानै दिनै माबायदि सिस्टेम जागोन आरो माबायदि आरो बेसे गिदिर एरिया आं गासैखौबो नोंथांमोन देखायगासिनो दङ दा आङो नैबे बालाजार बेंटल थांग्रा लामानिफ्राय एसे सिगाङाव फैनानै आङो देखायगासिनो दङ मोनसे आरो लामा बेवहाय अट' टट' थानाय जायो बेनिफ्रायहाय आरो नै बेहाय नायदो बे जाहैबाय निज्लागुरि आरो बेजों थुक्राझार आरो बेबो बेंटल थाङो आरो बेयावबो बेबायदि अट' स्टेन्ड दङ स' आं देखायजोबगोन गासैखौबो आं एसे आग बारायगासिनो दङ आं दावखोगासिनो दङ दिनै सान्तिपुर बाजारा बेसे गेदेर आरो माबायदि आं गासैखौबो नोंथांमोननो देखायजोबो दिनै आङो रेडिस' नोंथांमोना आंनि भिडिअखौ इन्ट्रेस्ट दङबा नायबानो जाबाय आंनि भिडिअखौ नायोबा नोंथांमोना गासैखौबो बुजिगोन आरो मिथिगोन लोगोफोर दानो नैबे एसे आवगायनानै आं फैगासिनो दङ बेदर बाजार जोङो बाजाराव फैयोब्ला बयबो बेदर लानानै थाङो दा बेयाव नुबाय बयलार दा आं बुंदोंमोन सान्तिपुर बाजाराव बबे मेजरिटि दा नोंथांमोननि गेजेराव आङो शेयार खालामनो लुगैदों जोंनि बे एरियायावहाय जोंनि बर' हारिनि गेजेराव बर'फोरा बांसिन मेजरिटि बेवहाय बिजनेस मावनायखौ जोङो नुनो मोनदों दा जों बेवहाय जों नुबाय अमा बयलार आरो बेजों लोगोसे बोरमा अमा बेदरखौ जोङो जायो दा बेवहाय जोङो अमा बेदर फाननायखौ नोंथांमोन देखायगासिनो दङ जोबोद मोजां मोजां खासि मोनदां ना खासि बिराद गोथाव आंनि फेभरेट बेदरनि मादाव आङो अमाखौ बयनिफ्राय थावसिन बेदर होननानै आं साननानै लायो आदै नोंना जोब्बाया नामा खासिमोन नामा बेलेगफोरनि आरो बुरजा बुरजा दङ नोंसिना आरो जोबग्रोबाय एफा सिगां बेफारि ना न'आवनि बेफारि आसा बेयावहाय बेसेबां थागोन बायदि मोनदों स्रा खोन्थालाय नोङो नोंनि लाब लसखौथ' रावबो जेबो खालामनो हाया 2000 थागोन आसा बेसे गोबाव जाखो नोंलाय 25 बोसोर जाबाय बेजोंनो न'खर खांनो हादोंना न'खर खांदोंना आसा बेयावहाय दाउ अमा बयलार बेदर गोदानाय मादावहाय बर'फोरा बांसिन मेजरिटि बायदि मोनदोंना बेलेगफ्राथ' एसेबां जायगा मोनाखै आदसा मोजाङानो बन्धु बोरमा ने आबा मा थुला बायदि मेजेम आयौ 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 खासि नामा बोरमा आंनि फेभराइट बेदर बोरमा जानाय लोगो देहा गोरबो बिखा सुग्लायो ओरैबायदि इन्टारेस्ट नुबायना बेसेबां मेजेम आसा बेसे गिदिर मेला खय केजिनिमोन 12 केजि दा जोबसिगोन माथो ना जोबसिगोन आदसा सोरबा बोरमा कन्टेक्ट खालामाला बेनो हरदो नै सान्तिपुर एरियायाव नै बेनि नामा जाहैबाय मिस्टार लावथ' मिस्टार लावथ' बियो फानदों बयलार जोब्बाया नामा जोबाखै दंबाव हाब गोगोम फानो नोंसोरो खय केजि फानखो नों जेनेबा 22 केजि 80 केजि 80 केजियाव नांजोलाय बेसे लाब थागोन नोंनिया 2-3 हाजार 4 हाजार मोजां ओरैनो हाजिरा मावसोलाय
बिदि गोदाना बांसिन लाब जायो 4,000 आच्छा बयलार गोदाग्रानि मादाव नोङो मोनसे सोंनायसै आं जोंनि सान्थिपुर बाजाराव जों बर'फ्रा बांसिन जायगा मोनो ना गुबुनफ्राथ' दिनै गासै बेदर फाननायनिफ्राय फैबाय दिनै बोरमा अमा दाउ बेनिफ्राय आङो दाय देखायगोन ना बाजार जोंनि बे सान्थिपुर हालामाव गासैबो जोंनि बेबायदि मावग्राफ्रा बर'फ्रा मैखोम जायगा मोननायखौ जोङो नुनो मोनदों बे समावहाय ना बाजाराव बेयो जाहैबाय ना बाजार बे ना बाजारावबो जोंनि बर'फोरा बांसिन मैखोम जायगा लानायखौ सान्थिपुर बाजाराव नुनो मोनदों बेजों लोगोसे दङ जोंनि मादैयाबो ना फानदों आच्छा मादै नों मा ना फानदों ना न'आवनि नामा आच्छा होमबा नों बेफारिसो ना आच्छा बेसेबां जाखो बिदि बेफारि मावनानै ना फाननानै 15-20 बोसोर आच्छा नों बायदि आइजो बा हिन्जावफ्रा बे सान्थिपुर बाजाराव ना मैगं फाननाय गोबां दं नामा अ ना फाननाया बुरजाथार ना आच्छा जोबोद बाख्नायथावनि बाथ्रा जोंनि सान्थिपुराव सासे आइजोआ ना फाननानै गावनि न' बां खुंबोदों दिनैजों 15 बोसोरसो जाबाय जोबोद बाख्नायथावनि बाथ्रा बेजों लोगोसे नाय गासैबो जायगायाव जोङो बर'फोरनि फाननाय सेलखौनो जोङो नुनो मोनदों हाब आदै नोंनियाथ' सालानि जाथारगोन बियो कमप्लेट सालानि आच्छा दे हाब गोबावथारसै नामाब्रा बिदि फाननानैलाय 18-19 बोसोर बेसे हबेसे 18 बोसोर लाखि ओमफ्राय नोंहालाय ना गोरलै फुख्रिनि लकेलनि ना सालानि नोंहाबो आच्छा ना फाननाया नोंसोर सानैसो दंना साथामसो दंना हिन्जावफोरा आच्छा बेसेबांसो जाखो नोंलाय बेसेबां जाखो 10-15 बोसोर ना आच्छा ना फाननानै आराम न'खर खुंनो हादों ना माने जेबो डिस्टार्ब मोनाखै ना एसे खस्थ'थ' मावखानांगोन आच्छा फिसा फोरोङो आच्छा फिसाफ्रा साबेसे दङ सानै बबे फरायो गुरुदेबाव बे रानिपुर गुरुदेब ओमफ्रायो सासे गारबाय पिअ पास जानानै दोनथ'बाय आच्छा मोजाङानो नैबे मादैयाबो ना फाननानै गथ' सानै फोरोंगासिनो दङ सासे पिअ आरो सासेया गुरुदेबाव बेसेबां क्लास फरायो क्लास 7आव कन्टिनिउ खालामगासिनो दङ बेबायदिनो जोंनि गेजेराव ओरैनो बेखार थायाबालानो बेबायदि मावनानै गावनि न'खरखौ खुंनो हानायनि लामा दङ बे समाव आङो मैगं ना बेदर बाजारनिफ्राय लासैनो आङो बाजार गेजेराव आवगायगासिनो दङ आङो बाजार गेजेरावहाय बबे साइडथिं मा मोनो दिनै आं देखायगासिनो दङ दिनै सान्थिपुर बाजारनि गासै बे जोंनि बाजाराव मोननाय गासै बेसाद मुवाफोरखौ आङो देखायगासिनो दङ बे समाव नायदो बेवहाय प्लास्टिकनि बाल्टिं सामुस आरो हरिक माल बुस्थु माने नैबेयाव मोननाय जायो बेवहाय बेनि ओरै साहा जुदि नायोब्ला जेखाइ खबाइ बुस्थु मोननाय जायो आपनि खरपुरा है बेंटलपुरा আমি তো বেংটলত আচ্ছা ঠিক আছে আচ্ছা বেংটল ক'ব লাগে না অন্ঠাইবাৰী আচ্ছা জানিছোঁ অন্ঠাইবাৰী ঠিক আছে আচ্ছা আপুনি ক'ত জায়গাটো যায় শান্তিপুৰ বালাজা শান্তিপুৰ বেংটল তিনালি জানো বেংটল আৰু শান্তিপুৰ আউজাৰ আচ্ছা সব বাজার পড়া কোনটো বেশি ডাঙৰ হয় শান্তিপুর ডাঙৰ হয় না আচ্ছা একদিন কয় হাজার সেল হয় আপনার লাভ লসটো আপনার কম কয় হাজার সেল হয় 10,000 পৰা 12,000 লৈকে হয় একদিনত না আচ্ছা আরামসে কিবা ফ্যামিলি টু মেইনটেইন কৰিব পাৰিব না আরামসে কোন চলে আর কি একজন দুজন বেটা কিবা পৰিবাৰ হেল্প কৰিব পাৰিব না আপোনাৰ বিজনেছ লগত পাৰিব কিয় না পাৰে আচ্ছা ঠিক আছে এটা আর কি খাওয়া তেল এটা কি কোম্পানি গোসাইগাঁও কোম্পানি হেলিকপ্টার সেম হব না এটা আপনার লোকেলটা ভালো হবে এটা বেশি না কম দাম গেলা দামটা অলপ কমে দিয়েছে এতিয়া বর্তমান কিমান লিটার এটা 170 টাকা লিটার 170 টাকা লিটার আর এটা 200 টাকা লিটার 30 টাকা ডিসকাউন্ট কোনো বিয়ে নহব ওইটা আপনি একবার খায়া চাওক
बेवहाय थाव गोथां लकेल गोदान कम्पानि फैदों थारमाने सेल खालामदों आपने आजि फटो माहिती नाকি आजि फटो मिथाते आसे आच्छा आरो बेलेगाव যাব নাকি শান্তিপুর বেংটল টেংটল এদিকে বেংটল আজি তো যাওয়া না হবে বেলেগ দিন না বেলেগ দিন আচ্ছা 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 ঠিক আছে নতুন কোম্পানি না আচ্ছা আচ্ছা ঠিক আছে आङो बाजार गेजेराव हाबनानै गासैखौबो नोंथांमोननो देखायगोन माबे जायगायाव मबे खनायाव मा मोनो आं गासैखौबो कमप्लिटलि नोंथांमोननो आं देखायगासिनो दङ बे समाव आङो बाजार गेजेराव फैदों बेनिफ्राय आं थांगोन ओरै सानजाथिं मा मोनो दखानथिं सेन्देल दखानथिं फैगासिनो दङ नोंथांमोना मालाबाफोर जुदि फैफेरबायब्ला थाल हमनो हागोन आरो फैयाखैबा कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय बेसायखिनि नाय नाকি मानु नाय আচ্ছা হ'ব এতিয়া আৰু টাইম হোৱা নাই না হ'ব না ঠিক আছে सेन्देल दखानजों फैगासिनो दङ बे समाव थांगोन ओरै बोरमा दखानथिं कमप्लिटलि शान्तिपुर बाजारनि गासै मार्केटखौ आं जि नोंथांमोननो देखायगोन आङो दिनै देखायगासिनो दङ बेयाव जोंनि सानफ्रोमबोनि जिउ खुंनायाव नांगौखिनि बेसादखौ मोननाय जायो जेरै जाग्रा लोंग्रा बेजों लोगोसे बिस्कुट टिस्कुट आरो बेजों लोगोसे ओरै सादा थांखु आरो माखासे मैगं थाइगंनि फिथाइ जोलै आरो बेजों लोगोसे जिरा मस्ला बायदि बायदिखौ नैबेयाव मोननाय जायो मैगं गोथांफोरबो फाननाय जायो बे समाव आं फैदों मोसौ बाजार बायदि रोखोमनि मोसौ बेयाव मोननो हागोन मोसौ बाजार मोसौ फानो नामा फानदों आच्छा शान्तिपुर बाजाराव मोसौ बाजार देरसिन जायो खोमालै ना मोसौ बाजार बाजाराव गासै जायगायाव आं दिनै नोंथांमोननो देखायबाय बहा मा मोनो बहा बेदर मोनो बहा मा मोनो बबेयाव मैगं फाननाय जायो दिनै आं नोंथांमोननो देखायबाय जानांगौ नोंथांमोना सोरबाफोर फैबाय जुदि फैदोंबा कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो आरो जुदि फैयाखैबा बेरायफैदो जोंनि शान्तिपुर बाजाराव जोबोद माने बाजारा गिदिर जायो गासैखौबो लाखै लाखै नोंथांमोननो देखायनो थाखाय आं दिनै कमप्लिटलि रेडि दिनै आं देखायगासिनो दङ आरो नोंथांमोना नुबाय दिनै जोंनि शान्तिपुर बाजाराव बबे खना बबे साइडआव मा फानो मा फाना जानांगौ नुबाय काटा साटा सब हाबो ना कमप्लिटलि बियो लाइब्रेरि बेयाव नांगौ रोखोमनि बेयावहाय मोननाय जागोन लेखा सेखा मोननाय जागोन बेनि साइडआ शान्तिपुर बाजारनि गेजेरजों मोनसे लामा दङ बे लामाया जोंनि हादोरनि गुबुन हादोर भुटान बे भुटानजों थांनाय जायो देवस्रि भुटान थांग्रा बे लामा बे जिङावहाय लकेल मैगं आं गासैखौबो कमप्लिटलि नोंथांमोननो देखायगासिनो दङ नैबाहायबो हरिक माल बुस्थु फाननाय जायो आरो बायदि रोखोमनि नांगौ बायदि बेसादखौ बेयाव मोननो हागोन दा बेयावहाय नायदो नै लकेल रैमालि बायदि बायदि रोखोमनि जाग्रा लोंग्रा फिथाइ सामथाइ मोननो हागोन थ' लोगोफोर जोबोद गरम मोनबाय आङो जोबोद बेरायबाय आरो आं गासैखौबो नोंथांमोननो देखायबाय बोरमा बेदर ना गासै बाजारखौ नोंथांमोननो देखायबाय आरो दिनै बे साइडआव आं फैबाय गमामायै आं बुंनाय बायदि जोंनि शान्तिपुर हालामाव जोंनि बर'फोरा बांसिनै मेजरिटि माने बिजनेसखौ खालामदों अमा बोरमा दाउ गासैयावबो आरो माखासे आइजोफोरखौ जों नुनो मोन्दों ना बाजाराव साथामसो आइजो आरो बेयावबो जोङो मादैखौ प्लास्टिक बिदिनो बेसाद प्लास्टिक बाल्टिं बायदिसिना फाननायखौ नुनो मोन्दों स' बेबायदि फाननानै गावनि न'खर संसार सोलिनो हानाय आरो बेबायदि गावनि जे रोंगौथि बेखौ देखायनो हानायखौ जों नुनो मोन्दों स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियासै आं गासैखौबो नोंथांमोननो कमप्लिटलि देखायबाय स' नोंथांमोना सोरबा जुदि फैदोंब्ला माबायदि मोन्दों आरो बाजारा माबायदि आंनो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन होननानै थाबाय बाय एसेन्स